जों बयबो बोसोर गोदाननि सिगां मागोनि सिगां एबा बैसागोनि सिगां एबा माबा मोनसे फोरबोनि सिगां जों बयबो बुङो आरो जों बयबो सानो लोङा लोङा सानदोंमोन फेया फेया सानदोंमोन खिन्थु रायजोफोर बे खोथाखौ जों मानिमारनो हामारोना नै साननायाथ' सानगोन बुंनायाथ' बुंगोन खुगानिफ्राय खिन्थु दसेनि उनाव बुंसिगोन लोगोफोरखौ फैदो बारि खनायाव रायजोफोर होननानै आरो बिनि उनावथ' मा जायो नोंथांमोनाथ' मिथिखायानो थौदो बिदिब्ला जों ससे नायलांग्रोनि इस सज्जन को क्या तकलीफ है भाई थ' बे मानसिखौ आंबो मोजाङै बुजिनो मोनासै रायजोफोर मोसानायाथ' मोसादों र' खिन्थु बेना आखायानो एसे खुसुगुथि नांदेरनाय नामाथाय मजा आया थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोनखौ गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय थ' गिबियावनो नोंथांमोननिसिम हैप्पी न्यू ईयर होनलाय हैप्पी न्यू ईयर आरो लोगोसेनो जोबथारनायब्लाबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेइलाव नायना मिथिखाबायानो जानो हागौ जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों जों ओरैबायदि मानसिनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों माने जायफ्रा माने पिकनिक जाया होननानै जुमाय लोङा होननानै माने सानसे सिगां बखिलाबायो खिन्थु अखानायै फैदोब्रा होननानै लेंगिरग्राया बिथांमोनानो सिगां ओ भाई मारो मुझे मारो आरो लोंसे लोंनानै ओरैबायदि खामानि मावो माने नों सानजाजायानो थ' बेफोरखौनो जों नायलांनो थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला खोमायाव हेडफन होननायखौ सोनानै लाखा नङाब्ला गुबुनजों जावजायोब्ला दाय आंनि नङा रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना इस सज्जन को क्या तकलीफ है भाई वाह क्या सीन है आंथ' सानफेराखैमोन लोगोफोरनि गेजेराव बिब्दिबो बोरै हारामि थायो होननानै जाबाय सलेबाय मोसानायाथ' मोसाबाय र' गामसाखौथ' खुफैनो मा दरखार दङ दे बेना आखायानो नंमारगौलै खुसुगुथि गोनांमोन खिन्थु मोनसे खोथा सलेबाय नों सानलाय जुदि बिथाङा सेकेन्ड पेपार ना थार्ड पेपार होनो बेफोरखौ गानामोनब्ला बोरैबादि गामसाया गुलांजोबोब्ला मा अबस्था जागौमोन देलाय एसे साननानै नायलाय नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा आंबो बुजियासै रायजोफोर नानिया मानि निसा लाखो नानिया माने बानलुनि निसा लानो रोंगौ आरो सामब्राम गुफुरनि निसा लानो रोंगौ खोमाने माबा डिसेम्बर माबा 2021 नि डिसेम्बरनि लास्ट पिक्चारनो Oh my God! नानि लास्ट पिक्चार ना लास्ट भिडिअ थाय थ' जिखियानो जाया बे थाथ'थोंसै खिन्थु लास्ट पिक्चार एबा लास्ट भिडिअ होनो थांनायावनो लास्ट बिहामजो जाबासो बोरैबा खम दुखु मोनगोन बियो बे बिखुनजो जानो गोनांफ्रा जुदि नुफ्लांबा माबायदि होनगोन बिसोरो आयौ आंना बिहामजोआ मा आखलनि बेलाय होननानै खम गिना खारगोन बे र' सलायबाय र' लास्ट पिक्चार लास्ट भिडिअनि नामावनो बिदि देखायब्रेनो थांनायावनो बोरैबा मिनिलि आखाइफ्रा मायावबा नांनानै जुदि बानलुआ गेब्रुफ्लांनानै जुदि मायाबाव नांहैनांगौ मायावबा हाबहैयोब्ला बानलुनि बिदैया खमालौगोन बियो मालायनोबो खोन्थानो हानाय नङा नानि थ' बिदिब्ला जोङो माखासे गोरों सुपार डान्सार टेलेन्टेड डान्सारफोरनि मोसानायखौ एसे नायलांदिनि रायजोफोर रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना वाह क्या सीन है थ' बारनानै मोसानाय आरो गसंनानै माबा माबि देखायना मोसानाय बेफोरखौ नुबाय खिन्थु बे उन्दुनानै मोसानायखौ मा स्टेप मोसानाय होनोलै रायजोफोर आंथ' मिथियालै दे नोंथांमोना मिथियोबा एसे खोन्थादो दे
रायजोफोर उन्दुनानै मोसाग्लांनायसो होनगोन नामाथाय इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? बेखौलाय मा मोसानाय होनगोन रायजोफोर जुहुद्रुनाय मोसानाय ना मानबायलांनाय मोसानाय ना पाबजि गेलेनाय मोसानाय होनगोनथाय आंबो मिथिलाय लाङालै रायजोफोर नोंथांमोना मा होनगोन देलाय बे मोसानायखौ गोदानै गोदान कमेन्ट खालामना खोन्थादो अपने को क्या अपने को सिर्फ पानी निकालना है आयै बेस्रा नानियाबा मानो गाबखो सलायबाय मानो गाबखो भिडिअखौ प्ले खालामफिनलाय Oh my god! Wow! आयै बेस्रा मानो गारना खारलांनांगौ दे नानिखौ नानिया नांगौबा लोमजायोबा हस्पिटालाव बाना लांना दोनहैगौमोन ना दानिया जोङो ससियेल मिडियायाव मोननाय मोननैसो फट'नि सायाव बाथ्रा सावरायनो आखायाव लाबाय सलेबाय बे हौवा ना हिनजाव मार आं दाना इदिटिंबो सानलाय लाङोलै मानोना दानि हिनजावफ्रा आरो हौवाफ्रा जेबो फारागानो गैया सोरबा दख'ना गाननानै गाखोहैलायगोन आरो सोरबाया नारें फिथाइ लानानै गाखोहैलायगोन बुजिनोनो हाया आरो सोरबाया हिनजावा लंपेन्ट गाननानै हौवाफोरनिफ्राय खानायाव थांलायगोन बुंनोनो गोब्राब रायजोफोर बुंनोनो गोब्राब थ' जिखियानो जाया मानो आं मोनसेल' खोथा बुंनो नागिरदों बे दाम खमिनि निसाफोरखौ बारा लानाङा बांद्राय लायोबा बेबायदिनो एफेक्ट गोग्लैगोन खिन्थु आरो आं मोनसे खोथाखौल' बुंनो लुबैदों रायजोफोर मिथिखायो दा बेफोरबायदि फाकानि माबा मोनसे खामानि मावोब्ला मिस्ट्रिफ्रा ओरैबायदि खामानि मावो मायावबा गाजोल देनानै दोनलाङो मालाङो माने मायाबा रजं जानानै थालाङो खिन्थु मायावबा हाबनांगौ जुदि मायावबा हाबफ्लांनांगौबा डाक्टारनोबो आरो रायजो राजानोबो देखायनो माने मोखाङानो थानाय नङा दे सलायबाय बिथांमोनालाय मा खालामदों थ' बिथांमोना उन्दुदों जाम्बा न'आव उन्दुनो मोनाखै ओंखायनो उन्दुनो ओंखारनानै उन्दुदों क्या बात है वाह उन्दुनानै जोंनि बर' हारिनि दख'नाखौ बिराद गोजौ लेभेलाव लांबाय नङासै क्या बात है उन्दुनायाथ' उन्दुनो हागोन र' जेरावबो उन्दुआ नङा उन्दुनो हागोन नानि खिन्थु मोनसे खोथा बे हाग्राबारियाव लेवार थायो बेलाव थायो मालाबा जिबौबो थायो दे रायजोफोर बे जिबौआ बेलेग धरननिबो जानो हागौ थ' बिनिखायनो एसे साबधान ला ये सब क्या देखना पड़ रहा है थ' बास दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो गोबाव समनि उनावसो दिनै होफिननाय जादों थ' बिनिखायनो नोंथांमोनखौ आसा खालामगोन एसेबाबो शेयार खालामनानै होगोन न'आव थांजाखाला बिमाजों रायजाथारगोन